खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसे मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो सासे गेदेमा आलासि जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय आलायारन थियेटारनि बिगोमा। जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा जोङो मिथिनो नाजागोन। बिथाङानो जाबाय उपेन खेरखातारि। नोंथांखौ बाथौ बिबुंसाराव बरायनाय जाबाय। खुलुमबाय। लोगोसे खुलुमनाय थाबाय। दा जोङो गिबियावनो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन, नोंथाङा आलायारन थियेटारनि गेजेरजों बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनो नाजानायजों लोगोसे गुबुंले समाजखौ फोसाबनायनि मोनसे दालाय बायदि खामानि मावबाय थानाय जादों। बे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? खुलुमबाय। बाथौ बिबुंसार बिथांमोननिसिम नोंथांमोनखौ आं खुलुमग्रोनाय थाबाय। दा आलायारन थियेटारनि सोमोन्दै नोंथांमोना सोंनायलाय आं बेखौनो जोंनि बर' हारिनि सिम आंहा मा साननाय दं बेखौ आं बुंनोसै। आलायारन थियेटारखौ आं दिनै माखासे जोंनि बर' थियेटारफोरा गैयैलाय आं माखासे गोबाव सम थियेटाराव थाबोनानै थायै गासिबो रोंनानै आं बुजिना मोनबाय जे जोंनि बर' समाजावबो थियेटारनि गोनांथि जानायलाय आं दिनै बिटिआरआव आलायारन थियेटारखौ 2019 मायथाइयाव जोनोम होदों आरो बे आलायारन थियेटारखौ लानानैनो आं बर' समाजखौ लानानै गुबुननि सिगाङाव बर' जाथियाबो जे बेफोरबायदि थियेटार दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हारिमु दङ बेखौ आं गुबुननि सिगाङाव जोंनि बर' हारि जानानै गोख्रोङै सिनायथि होनो थाखाय आं आगान सुरबोदों आरोखि। बेयाव आंनि माबाया गोसोआ मेंनाय गैयि जागोन आरोखि। आं मेङा, आं जुजिगोन जाथिनि थाखाय, गुबुननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय, हारिखौ गोजौ थाखोसिम लांनो थाखाय आं आलायारन थियेटारखौ लानानै माखासे गोख्रों थांखि लागासिनो दं आरो लाबायबो थागोन। आच्चा, नैथियाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे गोबां बोसोर बारलांनायनि उनावबो बर'नि थियेटाराव दिन्थिफुंनाय नायजाबफोराव नांगौ बायदि आइजें आइला एबा मेटेरियेलफोरखौ नुनो मोना। बेनि बागै नोंथाङा मा फोरमायनो सानो? नोंथाङा थार सोंथिखौनो खालामदों, बिनि थाखाय आं नोंथांनिसिम साबायखर बावो। आं बुंनो सानो आरो लाजियोबो, खारन दिनै जोंनि बर' थियेटारफोरा गुबुननिख्रुइ साबसिन जागौमोन आरो जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गोरों गोरा ओंखारबाय दामनाय देनाय खननाय मोसानाय मुसुरनाय। आं लाजियो, नाथाय जों गुबुनफोरबायदि मानो जागा मागा खालामनो हायाखै आरो जों नांगौ बायदि मानो नांगौ रोखोमनि आइजें आइलाफोरखौ मानो लानो हायाखै, आं दिनै नोंथांमोननि सोंनायाव बेखौ आं फिननाय होनोसै। दिनै गुबुन हारि एबा एसामिस थियेटारफ्रा 100 मोनो, नाथाय 100आव जों 4 बाहागनि 1 बाहागल' मोनो। जेरै थाइसेयाव जों सारेनाल' मोनो, बिसोर थाइसेखौनो मोनो। बे सारेनायाव जोङो माखासे थियेटारखौ दरमा पार्टि जानाय लोंनाय गारि गुरि मेकआप खालामनायाव जोंहा थोहैस्लाबा आरोखि। दा मालाय गुबुन हारिफोरा 100आव 100खौ मोनो नालाय बिसोरो बिराद मोजां जागा मागा खालामना होयो। जोंबो जुदि दिनै बर' जाथिया 100आव 100 होनो हायोमोनब्ला आङो देग आं बुंनो हायो दिनै रायजो राजानिसिम बर' हारिया गुबुन हारिनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो हागौमोन। दा रां रुफानि सायावनो मेनलि सोनारनानै दं दिनै। आरो बेखौनो आं बुंनो सानबावोदि एसामिस थियेटारा जोंनि हारिनि गेजेराव जुदि गानानै दिन्थियाब्ला आरो जोंनि हारिया गुबुन हारिनि थियेटारखौ नाया होनोब्ला बिसोरो बोसोरसेयावनो थैजोबगोन होननानै आं दिनै बुङो, आं बे निउस लाइभनि गेजेरजों। खारन दिनै बिसोर बिराद जागा मागा दिन्थिनायखौ नुनानै जोंनि जाथिया बिसोरखौ नायो, नाथाय बिसोरनो जुदि हरसेयाव 1.5 लाख हरनो हायोबा जोंनो बे 1 लाख होयोबा बिसोरनिख्रुइ साबसिन देखायनो हानाय गोहोआ जोंनाव दं। खारन दिनै आं थियेटारखौ दिन्थिनानै मोनजोब्बाय जे बेसेबां माबाबा जोङो बिसोरनिख्रुइ साबसिन खालामनो हागोन, बेखौ आं मोनबाय आरोखि। दा बे सारेनाजों 25% जोङो
गुबुनफोरबायदि देखायनो हाया खारन बिसोरो 100आव 100 मोनो जों 25ल' मोनो बिनि थाखायनो जोंनि बर' थियेटारफोरा नांगौ रोखोम आइजें आइला लानानै दिन्थिफुंनो हायाखै जुदि 70% थाङोब्लाबो गुबुननिख्रुइ जों साबसिन हामसिन बर' जाथिया दिन्थिनो हानाय गोहोआव दं दाबो खारन रोंनाय रानायफोरा जोंनिया बर' हारियावनो गासिबो दंजोबो दामनायानो जा मोसानायानो जा खननायानो जा गासिबो बिथिङाव जोंनि हारिया बिराद साखाफारा जाना दं जोंबो जुदि 70% मोनोब्ला गुबुन हारिनिख्रुइ साबसिन हामसिन देखायनो हानाय थियेटारखौ जों दाबो हायो बजबना लायोबा हारिया खिन्थु जोंना मुगैयो दिनै मुगैयो आरोखि मानो मुगैया जानो दिनैनि बे सोलायनाय मुगायाव बयबो मोजांखौ नायनो लुबैयो नाथाय थियेटारा मानो सोलायनो हायाखै मेनलि रां रुफानि सायाव गुबुना 1.5 लाख मोनो हरसेयाव जों हरथाम गानानैबो 1.5 लाख मोना बिनि जाहोनावनो जों नांगौ रोखोमनि आइजेंखौ लानानै थियेटारखौ मोजां रोखोमै दिन्थिफुंनो हायाखै आरोखि बेनो साबायखर होदों दा जोबनायाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे फैबाय थानाय समाव नोंथाङा आलायारन थियेटारखौ माबायदि दैदेनलांनो सानदों मोजां कुइसन फैगौ बोसोरनि थाखाय मेसेजबो होनाय जासिगोन जायखिजाया दा आगोल बोसोराव जेबायदि आं मोजां खालामदोंमोन नै थांनाय माबायाव लकडाउननि थाखाय आङो देग्लाय बोसोराव रायजोफोरखौ बांद्राय गोजोनग्लाय होनो हायाखैसै खारन लकडाउना ओरैबायदि माबायाव खालामदों जुरुला खालामदों बेखौ आं दुखु मोनदों लकडाउन जायामोनब्ला 70% हायामोनब्लाबो 50% आं थारमाने आयरन जिहेतु लहाफोरनि फ्रेम मोजां डेक'रेसन लानानै ओंखारनो सानदोंमोन नाथाय लकडाउना माखासे ओरैबायदि आंखालाव खोख्लैना होनायनि जाहोनाव आं हायाखैसै थेवब्लाबो फैगौ बोसोराव आङो ओरैबायदि साखाफारा जानानै ओंखारनो सानदों अब्लाना रायजोफोरा मिथिगोन आरोखि आङो गासै बिथिङावनो साउन्ड मेनलि साउन्डआबो आंनिया मोजांमोन नाथाय अपारेटर प्रब्लेमनि थाखाय एसे प्रब्लेम जाबाय दं दा जोंनि बर' मानसिफोरा मिहि खामानिखौ धैज्यआनो गैया थेवब्लाबो फैगोन बोसोराव आं बेंगलनिफ्राय सासे साउन्डमेन बन्दोबस्त जाबाय लाइटमेनफोराबो सासे एसामिस जाबाय नेक्स्ट इयाराव मथा मथि माखासे मानसिफोरा फैगौ बोसोरनि थाखाय आंनाव सुक्ति जाखाबाय बेखौ आं जानुवारिनि 1 तारिखखालि नाटकजों लानानै फिलार एक्टर एक्ट्रिस ओमफ्राय मेन डिपार्टमेन्टनि मानसिखौ 1 तारिख जानुवारि 1 निफ्राय फोसावनाय जागोन आरोखि फैगोन बोसोराव आं थारमाने रायजोफोरनि सिगाङाव बुंखानाय जाहैबाय फैगोन बोसोरनि थांखिया आलायारननि थांखिया मोजाङै रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनाय गनायजाथावना खालामनो थाखाय आं थांखि लानानै दं आरो दानिफ्रायनो आङो फिल्डआव थायाब्लाबो न'आव थांलाय फैलाय खालामनानै फैगौ बोसोरनि आइजेंफोरखौ एसे बुथुमखाबाय आरोखि जेरै लहानि गेलारि जेरै लहानि फ्रेम बेफोरखौ थारमाने एसे साखोन सिखोन आरो एभ्रिथिं थारमाने जि जोम निउ ब्रेन्ड जागोन बे आरोखि साबायखर थाबाय नोंथाङा गोबां बेस्थ'नि गेजेरजोंबो जोंनियाव हांख्रायनाय बायदि फैनानै नोंथाङा गावनि मोन्दांथिखौ मोगा मोगिनि गेजेरजों फोरमायबाय बेनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसे बाथौ बिबुंसार नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो खावलायगोन जे जाहाथे आलायारनजों लोगोसे गासै बर'नि थियेटारफोरखौ जाहाथे बयबो नायगोन नायनानै जाहाथे हेफाजाब खालामगोन बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनायाव बर'नि गुबुंले समाजखौ फोसाबनायाव जाहाथे एसेब्लाबो मदद खालामगोन आं बेखौ खावलायबाय आरो लोगोसे बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम बिदाय लानानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दहायावबो